खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआव आङो आंनि एबा एम.आर. बसुमतारिनि लिरनाय गांसे खन्थाइ बिजिरनाय बिजाब बेनि सोमोन्दैसो फोरमायनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोनहा अन्नानै नायनानै मिथिना लानो हागोन। बिजाबनि मुङा जाहैबाय हानजानि खन्थाइफोरनि सानस्रि, आरो बेखौ आं 2016 मायथाइयावनो साफायनानै दिहुनदोंमोन आरो साफायनायनि बिबानखौ लादोंमोन वर्ड्स एन्ड वार्ड्स क'क्राझारनि पाब्लिशार। दा बे बिजाबाव गाहायै आङो मोननै हानजा खन्थाइनि सायाव बिजिरनानै जादों लोगोफोर। खन्थाइया जाहैबाय गिबि खोन्दोआव दङ एबा हानजासे हिसाबै दङ गोजाम खोन्दोनि खन्थाइफोर, आरो हानजानै हिसाबै गोदान खोन्दोनि खन्थाइफोरखौ आं बिजिरनाय जादों। दा बेखौ आं बुंनो नागिरदों जे बे बिजाबा गाहायै कलेज आरो इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसाफोरखौ बिथा खालामनानै एबा बैयाव थानाय माखासे सिलेबासनि खन्थाइफोरनि गोब्राब खन्थाइफोरनि बिजिरनायखौ आं बाहाय बिजिरनानै होनाय जादोंमोन लोगोफोर। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा फरायफुनाय एबा फरायनायनि बेलायाव मदद नांगौ जानानै दङ, बिथांमोनहा बिजाबखौ बायनानै फरायना लानो हागोन। बिजाबनि बेसेना बारा नङा, 100 रांल', आरो बेखौ वर्ड्स एन्ड वार्ड्सजों सोमोन्दो थानाय गासिबो लाइब्रेरियावनो मोनगोन, आरो थोंजोङै क'क्राझारनि वर्ड्स एन्ड वार्ड्सआव लायब्लाबो नोंथांमोना बेखौ बिजाबखौ मोननो हागोन। बिजाबखौ खनसे नोंथांमोननिसिम दिन्थिनानै होनो आखायाव लादों। बेनो, आरो बिजाबा गासै बेसेन हिसाबै दङ 100 रां। बेनो आरो दानिया बेयाव थानाय खन्थाइफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो खनसे खिन्थानो आखायाव लादों। बे बिजाबाव हानजासे हिसाबै रानदों। सेथियाव खन्थाइ मेथाइ बिजाबनि दोंजिसे खन्थाइ, बेफोरनि सानस्रि। नैयाव दङ मदाराम ब्रह्मनि सिबसा खोन्दोनि खन्थाइफोर, बेनि सानस्रि। ईसान चन्द्र मुसाहारिनि दोंबा खन्थाइ, बेनि सानस्रि। प्रमद चन्द्र ब्रह्मनि दोंबा खन्थाइ, बेनि सानस्रि। खन्थाइ बिजाबनि दोंबा खन्थाइ, बेफोरनि सानस्रि। सानस्रि मानि मा होननाय जादों? गुबै आयदा। बे खन्थाइनि गेजेरजों मा फोरमायनाय जादों बेखौ सानस्रि हिसाबै बाहाय दिन्थिना होनाय जादों, थिम थारमाने। बेनिफ्राय हानजानैयाव दङ गोदान खोन्दोनि खन्थाइफोरनि बिजिरनाय। बे गोदान खोन्दोनि खन्थाइफोरनि बिजिरनायनि बेलायाव दङ फारियै जाबथुसि सोंनाय उन जोलैनो आरो मिसिल जानानै दावगालांथों, बे खन्थाइनि सानस्रि। दैथुन आरो दुब्रि बिलाइ, बे खन्थाइफोरनि सानस्रि। बनजार आरो बेनि सानस्रि। अख्रां गंसे नांगौ, बेनि सानस्रि। खेरायनाय, बेनि सानस्रि। आंनि सिमां, बेनि सानस्रि। बाथौ मुंनि गुदि, बेनि सानस्रि। दाउसिन नों दागाबसै, बेनि सानस्रि। रादाब, बेनि सानस्रि। आंगो मुस्रि, बेनि सानस्रि। अरबिन्द उजिरनि दोंब्रै खन्थाइ, बेनि सानस्रि। आरो जोबथारनायाव मनरन्जन लाहारीनि दोंब्रै खन्थाइ, बेनि सानस्रि। दा बे खन्थाइ दोंब्रै खन्थाइ एबा दोंबा खन्थाइ, सोरनिबा दौबा दोंनै खन्थाइ बेबायदि बुंनाय दङ। दा बेखौ मा खन्थाइमोन बेखौ आबुङै बिजाबनिफ्राय फारि फारि बुंनानै होजोबनांगौआ गोरलै नंला, आरो गासै बे बिजाबखौ मा दं मा गैया बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै फोजोबनांगौआ बे सुंद' भिडिअनि गेजेरजों जानानै फैया। जे जायगायाव 96 बिलाइ जानानै दङ, आरो बेखौ नोंथांमोननो खनसेयैनो फोरमायनानै होजोबनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो, जायफोर बिथांमोनहा बे बिजाबनि गोनांथि जादों बिथांमोनहा लाइब्रेरियाव थांनानै बायगोन निस्सय। आरो आं आसा खालामो आंनि बे लिरनायफोरा एसेब्लाबो फरायसा सुबुंफोरखौ एबा फरायसा मुलुगखौ एसेबाबो थुलुंगा होनो हागोन आरो गियान होनो हागोन होननानै आं सानदों। आरो नोंथांमोननि अनसायनाय आरो आदर मोनोब्ला आंनिया लिरनायनि गोहोआ बा लिरनायनि जेनाखि आखाइनि बोलो, गोसोनि बोलो, बेयो एसेबाबो थुलुंगानाय मोनगोन होननानै आं आसा खालामो। गोजोन्थों।